खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थि बिथिंनि मोनसे दान्थे बिदान्थेनि जर'खा खौरां। नंगौ, बे समाव बिपिएफ राजखान्थि दोलोनो रायजो राजाफ्रा मानो भट होदोंमोन? कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोनखौसो गिदिर मानसि खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा भट होदोंमोन नामा? आरो रायजो राजाफ्रा बिक्रम दैमारी बिथांखौ प्लेट नाम्बार गोजा होनानै गिदिर गिदिर प्लेट नाम्बार लिरनानै लोगोसे कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोनखौ बेफोरबायदि खालामनो थाखाय भट होआखै। नंगौ, बे बाथ्राखौ जोंनिफ्राय बुङाखै एबा बे बाथ्राखौ जोंनिफ्राय दाबि दिखांनानै बुंनाय जायाखै। बे बाथ्राखौ बुंदों मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि स्पक पार्सन रुंगुल बर' बिथाङा गोबां अजद दैखांदों, जेराव जाय थांखिखौ लानानै, जाय खामानिखौ साननानै, जाय बाथ्राखौ साननानै बिपिएफ राजखान्थिफोरखौ एबा बिपिएफ राजखान्थिखौ देरहा होदोंमोन आथिखालनि जाखांफुहांनाय लाइमोनफ्रा, नाथाय बेनि जेबो मोजां फिथाइ थायासै होननानै अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों रुंगुल बर' बिथाङा गोबां मानि अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों आथिखालनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनि सायाव एबा बिपिएफ राजखान्थि दोलो आरो बिपिएफ सरकारनि सायाव। आरो बिथाङा फोरमायदों आथिखालनि लाइमोनफोरनो 100 कोटिनि एबा 100 कोटि रां बाजेट लानानै जौगाथायनि खामानि मावनायनि बाथ्रा, नाथाय आथिखालाव नुनानै मोनदों बिक्रम दैमारी बिथाङा गारियाव प्लेट नाम्बार गोजा होलायनानैसो बेरायगासिनो दं। प्रहलाद, कास्टम, बिक्रममोन बायदियासो दिनै गिदिर मानसि जासिगोन रायजो राजाफोरनि भट होनायाव, नाथाय रायजो राजानि जेबो जौगानाय खामानि जाला आरो आथिखालनि लाइमोनफोरनि जेबो जौगानाय खामानि जाला होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों रुंगुल बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिक्रम दैमारिया जा गावनि डिजिगनेसनखौ लानानै बे समाव गारियाव प्लेट नाम्बार गोजा लानाय बाथ्राखौ लानानै माबोरै थांखिना बाथ्रा बुंदों, जेराव थांनाय गोलाव समाव थांनाय 17 बोसोर बिपिएफ हाग्रामा महिलारि बिथाङा सलायबोनाय समावबो बे टिसिएलसिसिनि चेयारमेन बिथांमोना बेफोरबायदि प्लेट नाम्बार लायाखैमोन। थांनाय 5 बोसोर प्रमद बर'नि आमोलावबो बेफोरबायदि चेयारमेनफोरा जेबो प्लेट नाम्बार लानाय जायाखैमोन, नाथाय आथिखालाव जा बिक्रम दैमारी बिथाङा गावनि गारियाव ब्ला ब्ला नुजानाय मोनसे गोजा गाबनि प्लेट नाम्बार लानानै बेरायबाय थानाय बे बाथ्राखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंथिदों रुंगुल बर' बिथांनिफ्राय जा बुंनाय, बे बुंनायनिफ्राय जा बिक्रम दैमारीनि बे प्लेट नाम्बार लानायखौ लानानै, जा प्लेट नाम्बार गोजा नाम्बारखौ लानानै बुंथिदों, बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव आबुङै खोनासंहोदोनि फैदो। बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना जोबोद आसा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जा बिपिएफ राजखान्थि हान्जा बिथांमोननो थामबिं मेजरिटि होदोंमोन। नाथाय बिथांमोना सरकार दानायनि उनावनो बिटिआराव मोनसे बिशृंखल मोनसे सृष्टि जाबाय। इन्टायार बिटिआराव मोनसे इनबेलेन्स मोनसे सिटुएसन फैदों। नोंथांमोना नुदों जे सानफ्रोमबो जुवा खि जुवा, मेला खि मेला बिथांमोना होदों, जेराव इयुथफ्रा एक्सिडेन्ट जाना थैदों, सोरखौबा एक्सिडेन्ट खालामदों आरो आइजो माहारिफ्रा बांसिन भुगिनो गोनां जादों। जि एसे एनै गावसोरनि न'खरनि हासबेन्डफ्रा थाखा फैसा खामायदोंमोन, बिथांमोना बेखौ जुवायाव माखासेनो उरायना लादों। बेयो डाइरेक्टलि मोनसे न'खराव इम्पेक्ट गोग्लैदों आरो जोंनि रांखान्थि बेलायावबो इम्पेक्ट गोग्लैदों। बिपिएफ राजखान्थि दोलो मानो भट होदोंमोन? कास्टम बसुमतारी बिथांनि गारिया गिदिर जाथों होननानै, बिक्रम दैमारिया नेम प्लेट लगायनानै दादागिरि गिदिंथों होननानै बिथांमोना भट होआखैमोन। बिथांमोना लुबैदोंमोन जे इयुथफोरनि माबा मोनसे एंगेजमेन्ट जाथों, बिथांमोननि जे आनएमप्लयमेन्ट जि समस्या दङ बियो माबा मोनसे सलुसन ओंखारदों। नाथाय बिथांमोना साननाय बायदि मोनबो जायासै। बिथांमोननि 1.5 लाख भटआ दैयाव थांबाय। अनलि बिथांमोना कास्टम, सोरबा बिक्रम, सोरबा रिन्जयमोनखौ माहाजोन खालामनो थाखायल'सो भट होनाय बायदि जाबाय। दिनै आइजोफ्रा मा मोनखो आरो बिपिएफनि मानसिफ्रा जायफ्रा थै-थां हारै मोजोमै नांनाय बिपिएफखौ सरकाराव लाबोदोंमोन, बिथांमोना मा मोनखो? बिथांमोना लाथिख'। दिनै बेखायनो बिथांमोनाबो जानजि खाफ्राबाय। ओइबार खनसेयाव बिपिएफखौ खुनु मथे बिथांमोना भट होनायाव गैला। मानोना बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोनखौ दावदै गला खालामदों, बिसास खालामदों, फोथाय खेबस' खालामदों। दा बाथ्राया जाबाय हाग्रामा महिलारिया सिगांबो उग्रमन्त्रिमोन बिथाङा, दाबो बिथाङा बेबायदिनो सरकारखौ सालायनो नागिरो। दिनैनि मोनसे सिभिलाइज ससाइटियाव 21st सेन्सुरियाव हाग्रामा महिलारिनि दादागिरिया जाया। बेखायनो रायजा बिथांमोना बुंदों जे
टाइगारा हाथाया गबाय होननानै गतिके जोङो जेबो बुंथ'आ दा रायजो राजाया मिथिबाय दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकार गैयैनि उनाव दिनै जे रायजो राजाया हालाय हाफाय जाबाय सोरबा खानैसो मानसिखौ दिनै माहाजोन खालामनो थाखायसो भट होनाय बायदि जादों दा बेखौ रायजो राजाया पदे पदे उपलब्धि खालामदों इन्सि इन्सि उपलब्धि खालामदों आरो जोंबो नायबाय थादों रायजो राजाया दिनै जे आसा खालामनानै हाग्रामा महिला बिथांखौ पावाराव लाबोदोंमोन बिदि उल्था जानायखौ जों नुनो मोनदों थेंक इउ